चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरि जतिन बरानि बाख्नायजाथाव हाबा 17 जानुवारि अदेबानि मैया हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीनि नुजाथिनायाव गुवाहाटीनि सरसजाई स्टेडियामाव जालांनाय बागुरुम्बा दोहौ हाबाफारियाव चिरां जिल्लानिफ्राय बाहागो लानानै न' फारसे गिदिंबोफिननाय साफ्रोमखौबो लोगो हमनानै हामलायथि बावनायजों लोगोसे सानजौफुनि बोथिसे जाहोनानै गावबागाव न' फारसे बिदाय होयो। मख'नो गोनां बाथ्रादि गुवाहाटीनि सरसजाई स्टेडियामाव जालांनाय बागुरुम्बा दोहौ हाबाफारियाव चिरां जिल्लानिफ्राय गासै 553 महरगिरिफोरा बाहागो लादोंमोन। बिथांमोननि थांनाय समनिफ्राय गुबै हाबाफारियाव बाहागो लानानै गिदिंबोफिननाय समसिम चिरां जिल्लानि जिल्ला खुंथाया जोथोन लानायनि सोमोन्दै जिल्ला बेंगिरि जतिन बरा बिथाङा खौरां बिजोङाव ओरैबादि फोरमायो। যোৱাকালি মাননীয় ভাৰতৰ প্ৰধানমন্ত্ৰীৰ সন্মুখত প্ৰায় 10,000 পাৰ্টিচিপেণ্টে বাগৰুম্বা দোহৌ প্ৰদৰ্শন কৰিলে। চিৰাঙৰ পৰাও প্ৰায় 553 গৰাকী পাৰ্টিচিপেণ্টছ, 4th লাৰ্জেষ্ট আই থিংক, তাত অংশগ্ৰহণ কৰিলে। খুব সুন্দৰকৈ তেওঁলোকে অংশগ্ৰহণ কৰিছে আৰু পাৰফৰ্মেঞ্চ ভাল হৈছে। আৰু তেওঁলোকে আজি আহি আমাৰ চিৰাং ডিষ্ট্ৰিক্টত এছেম্বল হৈছে আৰু তেওঁলোকৰ কাৰণে আমি দুপৰীয়া আহাৰ যোগাৰ কৰি ৰাখিছিলোঁ আৰু তেখেতসকলক খুৱাই পেলাই এতিয়া তেওঁলোকৰ গন্তব্যস্থানলৈ এতিয়া প্ৰস্থান কৰিছে। খুব সুন্দৰভাৱে তেওঁলোকৰ কোনো অসুবিধা নোহোৱাকৈ তেওঁলোকে আজি ইয়াত আমাক ব্যক্ত কৰিছে যে মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী মহোদয়ে সকলোখিনি যা যোগাৰ তেওঁলোকৰ কাৰণে কৰি ৰাখিছিল। আমাৰ কালচাৰেল ডিপাৰ্টমেণ্টৰ মন্ত্ৰী বিমল বৰা ছাৰ সহিতে সকলো বিষয়া সহযোগ কৰিছে আৰু তেওঁলোকে তাত গুৱাহাটীত কোনো অসুবিধাও পোৱা নাই। আৰু লগতে আমাৰ যিসকল নডেল অফিচাৰ গৈছিলে তেওঁলোকে টাইম টু টাইম তেওঁলোকৰ লগতে আছে আৰু যি সৰু সৰু অসুবিধা আছে তেওঁলোকে তাতে ছল্ভ কৰিছে আৰু যিখিনি অলপ প্ৰব্লেমেটিক আছিল সেইখিনি মোৰ লগতো যোগাযোগ কৰি ৰাখিছিল নিশ্চয়। আৰু আশা কৰিছোঁ যে ভৱিষ্যতে এনেকুৱা ধৰণৰ প্ৰগ্ৰেমৰ জৰিয়তে আমাৰ যিসকল উদীয়মান শিল্পী আছে তেওঁলোকে অনুপ্ৰেৰণা পাইছে আৰু বড়ো জাতি জনগোষ্ঠীৰ যিটো আমাৰ বাগৰুম্বা দোহৌ গোটেই বিশ্বত দৰবাৰত মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী মহোদয়ে জৰিয়তে যিটো প্ৰদৰ্শন কৰিলে এটা প্ৰশংসনীয়। আমি আশা কৰিছোঁ ভৱিষ্যতে এনেকুৱা ধৰণৰ প্ৰগ্ৰেম ৰাখিব বুলি। बेबादिनो बागुरुम्बा दोहौ हाबाफारियाव बाहागो लानाय महरगिरिफोरा गोजोननाय फोरमायनानै खौरांगिरिनि सिगाङाव गावसोरनि मोन्दांथिखौ ओरैबादि बुङो। बागुरुम्बा दोहौआव बाहागो लाबाय, गोसोआव माबायदि मोनदों? बिराद गोजोननाय मोनदों। मानो होनबा जोंनि कालचारखौ जों बेयाव थांनानै मोजाङैनो दिन्थिफुंहैनो हादों। बिनि थाखायनो गोसोआ बिराद खुसि आरोना। गावखौनो खाफाल गोनां मोननानै लादों जे जों एफा गिदिर प्रग्रामावहाय जयै गासिबो लोगो मोनजोबदों। आरो बेल' नङा, जोंनियावहाय नेपालनिबो बर'फोर फैदोंमोन आरो बिनि उनाव माबा बेंगलनिबो दंमोन। जों मालाबाबो बिराद प्रग्राम खालामबाय, मालाबाबो जों बर'फोर गोजा ज' लोगो मोनफेरनाय जायाखैमोन। बेयाव थांनानै जोङो बर'फोर गोजा ज' लोगो मोनदों, बयजोंबो रायज्लायनो मोनदों। जेनेबा बयनिबो भाषायाथ' आलदा आलदा जायोना, बर'फोरनिबाबो बिसोरजों रायज्लायनानै मोजां मोनदों आरोना। ओमफ्राय दा गारबोनानै गोसोआ एसे दुखु मोनदों। एफा गोबाव ज' थाबाय, बिनि उनाव जों दा गारबोनांनायखौ एसे दुखु मोनदों आरो गोसोआव। हादोरनि गाहाय मन्थ्रिनि सिगाङाव बेबायदि मोनसे प्राउड मोमेन्टजों बाहागो खालामनाय, बेखौ खाथियाव लोगो मोननानै माने गोसोआ माबायदि फिलिंस जादों? बिराद प्राउड फिल खालामदों आरोना गावखौनो। बे जोङो जोंनि डान्सखौ जेनेबा बिनि सिगाङाव खिथानो मोनदों, बिदि जोंखौ नायनो फैदों। बिराद जोंनि थाखाय लाखि होननानै बुंनांगोन आरो बेखौ। थानाय जानायफोराव नोंथाङा माबा उसुबिदाफोर मोनदोंमोन नामा? जे समाव नोंथाङा प्रेक्टिसनि थाखाय एसे खालामदों? थानाय जानाय समावथ' जोंना जेबो उसुबिदा जायाखै। बिराद मोजां जोंना थानायाबो जानायाबो। आरो लांनायनिफ्राय लाबोनायसिम जोंना बिराद डिसिप्लिनजों सफैदों बिसिमाव। बिराद मोजाङानो जादों जोंनियाव। रावबो बिदि एथ'ग्राम प्रब्लेम जाहैयाखै। चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरिया नोंथांमोनखौ लांनाय लाबोनायसिम मोजाङै एकोमोडेट खालामना लाबोबाय। दिनै सारा नोंथांमोनखौ बोथिसे जानानै बिदाय लानायबाय। मा फोरमायगोन दा सारनिसिम जिल्लाखौ? माने सारखौ जों गोसो गोरबोनिफ्राय थेंक्स जासिगोन आरोना। मानो होनबा जोंखौ बिराद मोजाङै लांनानै, बिराद मोजां डिसिप्लिन लांनानै दोनहैदों आरो जानाय लोंनाय जेबो खस्थ' होआखै। बिसिम सफैनायावबो जोंखौ बासाव थिखोनायनिफ्राय लानानै बिराद मोजां खालामदों आरो। बिनि थाखायनो थेंक इउ जासिगोन सारनिसिम। जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनबा जोङो थांनाय माखासे समनिफ्रायनो बेयाव बाहागो लानो थाखाय बिराद माने थियारि जानानै दङमोन। ओमफ्राय जोबथारनायाव 17 जानुवारियाव जोङो बागुरुम्बाखौ मुलुग दरबाराव देखायनो मोनबाय। बेयाव गासै 10,000निबो बांसिन मोसागिरि दामगिरि बिथांमोना बाहागो लादोंमोन। आसामनि गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय आरो बेंगलनि माखासे बर'फोराबो बेयाव बाहागो लाफैदों। बेयाव जोङो जोंनि बर'नि आंगो सुबुं मोसानाय बागुरुम्बाखौ दिन्थिफुंनो मोननानै जों गावखौनो जोबोर खाफाल गोनां होननानै साननानै लादों।
मानो होनोबा बेबायदि बेसेबांबा गेदेर प्रग्रामाव बाहागो लानो मोननाय रावहाबो खाफालाव जुफिया बेनिखायनो माने गावखौनो बिराद खाफाल गोनां होनना साननानै लादों जोबोर गोजोननाय मोनदों मानो होनबा हादरनि गाहाय मन्थ्रिखौ बिदि खाथियाव लोगो मोननाय जों एथबां खाबुखौथ' जों मोनबाय थाया माने बेखौ खाथियाव लोगो मोननाया जोबोर खाफाल गोनांनि बाथ्रा बिथाङा जोंनि बागुरुम्बा दोहौआव फैनानै बाहागो लाफैदों आरो जोबोद बाख्नायलांदों